जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जोबथ'मानि दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव जोंना गिबि हाबाफारि हिसाबै दहाय आर'ज थांदों ओमफ्राय नैथि हाबाफारि हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला बिरहोनाय बेवहाय जों गासै जिल्लानि थान्दैफोरा ज' जानानै जोङो जोंनि धोरोमनि जि फिरफिला बे फिरफिलाखौ जोङो मोनसे आब्रुथिनि गेजेरजों बिरहोदों आरो बेवहाय माखासे खोथाखौ जों दुलाराय बाथौ गौथुमा जेखिनि हाबा मावलांदों बे हाबा मावलांनाय खोथाफोरखौ जों बेवहाय बुंनाय जाहैदों आरो आसा फारिदों इयुनफोराव जों बेखौ दिनै जेरै जों मोनसे परिबेसनि गेजेरजों जोंनि माबाखौ बाथौ गौथुमनि फिरफिलाखौ बेरहोदों आरो बिनि उनाव साबसिनखौ बेरहोनो हागोनखौ आसा बेनो बोसोराव जों बिराद माने लोगो फैनो बिराद बेहाय बे खेबसेयाव माने एसे खम जादों नामा बाथौ सिबियारिनि जिखिनि थुबुर जानाय डेलिगेटफोराव बेवहाय डेलिगेटआ खम जायाखै थिगानो दङ माने गोजान गोजान मानसिफोरनि जिल्लाफोरा थाबनो सफैनो हायाखै बेवहाय रेजिस्ट्रेसन जानाया एसे माबा जाहैदों उसुबिदा जाहैदों बेनि थाखाय जों मैया गिबि सानडे मेलाव 1200नि 1200नि बारा मोननो हादों निश्चय आरो दिनै बांबावगोन दायो डेलिगेटआ जिहेतु जाबावगोन बेनि सिबियारि रायजो राजासिम मा होनना खावलायगोन दायो दा जोंना बेलासिनि 5:30 नैथि खेब माबा दङ थान्दै मेल दङ बे थान्दै मेलाव जों माखासे मोनसे हाबाफारि लाखादों जे हाबाफारि लाखिनायाव जोङो बाथौनि बर'नि जिखिनि कृष्टि खेराइ बे खेराइखौ जों माब्रै लांनो हायो बिनि सायाव सावरायनाय दङ आरो लोगोसे जोङो जोंनि माबा धोरोमनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिनि सायाव माखासे सावरायनो गोनां माबा लादों जों लादों बेनिफ्राय धोरोमनि जोङो सेमिनार बा सावरायमा खुंनायनि सोमोन्दै सावरायनाय जाहैगोन आरो जोङो मा बिथिङै लांनो हागोन बेखौ सावरायनाय जागोन लोगोसे दा बर्थमान अबस्थायाव जोंनि गेजेराव जिखिनि माबा दं मोनसे स्ट्राक्चार दङ जोंना दालायफोर दङ उइंसफोर दङ बिनि सायावबो जोङो धोरोमनि सायाव बोसोन होनो हानाय प्राइभेट काउन्सिल बा रिलिजियास काउन्सिलनि सिन्था खालामनाय जाहैदों आरो बे प्राइभेट काउन्सिला जुदि जोंनो मोजां रोखोमनि एडभाइस होनो हायोबा होमबा जोंनि जिखिनि माखासे अभाब दङ धोरोमनि बेलायाव आरो बिजाब दिहुननाय बेलायाव बेखौ हाहैगोन होननानै आसा खालामनाय बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्माखौ तामुलपुर जिल्लानि गथालि गोसो बियाबाव सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै जोङो खुंफुंनो लादों आरो बे दिनै नैथि सानाव हाबाफारि बायदियै आगान होफैबाय फुंनि हाबाफारि बायदियै आर'जनि हाबाफारि जोबलांबाय नैथि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बेबो जोबबाय थामथि हाबाफारि गोथैसि बावनाय बेबो जोबलांबाय दा दिनै जोबोर मोजां दिनैनि जों सानसेनि हाबाफारिखौ जेरैबायदि हाबाफारि होखानाय दङ बियो मोजां बारलांगोन दा गाबोननि हाबाफारि दा गेवलां मेलाव मानाव गेदेर आसामनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैगोन आरो BTRनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन बे गाबोननि 30,000नि बांसिन बेवहाय बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन जोंनो फोरमायनाय बायदिब्ला 2 रिंगायाव सफैनो हागोन आरो बेजोंनो जोङो दिनै बिनि आगोलावनो जिखिनि हाबाफारिफोर दङ खेराइ मोसानाय थुंग्रि गानानै मोसानाय जे बर'नि गेजेराव थुंग्रि गानानै मोसानाया गोमालांजादोंमोन जोङो गाबोन बेखौ आसामनि CMनि गेवलां मेलनि गेजेरजों बेखौ जोङो देखायनो नाजादों आरो बेयो जोबोरै मोजां जागोन जों मानो होनोब्ला दिनै गोमालांनाय जिखिनि मोसानाय आदबफोरजों बेयो गोमालांनायनि लामायावसोमोन दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ बुरखांनो नाजादों आरो बयखौबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों खावलायनो सानदों जे गाबोननि हाबाफारियाव जोंनि साखाथिनि जिल्ला आफादफोर बिथांमोननो जेरैबायदिहाय बाहागो लानांगौ बिथांमोननो जोङो बिथोन हरखानाय जादों आरो बेवहाय फ्राय 12 रिंगासोआवनो मानसिफोरा फैनानै
बेयाव होंगो दोंगो जाफैगोन आरो बेखौ जोङो डिसिप्लिनै साखोन सिखोनै दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ खुंफुंलांनो हागोनखौ जों मिजिंथिदों आरो बिथांमोनखौबो जों खावलायखादों जाहाथे बेयाव गोबां मानसि जागोनखाय जोङो रिसेपसन कमिटिया सामलायनो हायाबो जानो हागौ बेखौ जोङो बाथौ सिबियारि हिसाबै गावबा गावनो नोजोर होनानै बेखौ जोङो जोंनि आब्रुथिखौ जों देखायनो हानांगोन आरो बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो नाजानायाव दिनैनि समाव दिनैनि बे सानथामनि हाबाफारिया गमामायैनो दिनै जोङो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जागोनखौ जोङो मुलुगनां जोंनि हाबाफारि मावफुंनायखौ देखायनो हानांगोन बेवहाय मोजां खोथा होननानै बुङोब्ला जोङो दुलाराय बाथौ गौथुमा आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टजों जोङो सावरायै गोबां जोङो गामियारि जौगानाय जितु बाथौ थानसालि आरो जेबायदिहाय जोङो बिटिआरनि बायजोआव आसामनिफ्राय जेरैबायदि गिदिर गिदिर बाथौ थानसालि लुनायफोरा दिनै जागायदों आरो बेखौ लानानै आरो बबे जायगायाव जोङो गामियारि ओनसोलफोराव जों मावबावनांगौ दङ बेखौ लानानै जोङो दिनैनि समाव सावरायबाय थादों आरो बेखौनो जे रायजो राजाफोरनि सिगाङाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोबां फोसावगोन जोङो बे गाबोनो गोबां बाथौ थानसालिफोरनि सायावनो बाथौ गौथुमा दिनैनि समाव बोरै खामानि मावलांदों आरो बोरै खामानि मावलांगोन जोङो सरकारि भाबे राङारि अनसुंथाइ होनानै धोरोमारि बिथिंखौ जौगाहोनायाबो जोंनि सरकारनि गोनांथि दं होननानै दिनै बिथांमोना जोंनो बाथ्रा होदों आरो डिक्लेयार होगोन आरो मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो दौरि आसारि बिथांमोननो 210 जन दौरि बिथांमोननो गाबोनो डेम' चेकजों लोगोसे जों चेक डिस्ट्रिबिउट होनाय 10,000 राङै जों गाबोनो बे 10 जननो डेम' चेक दामि चेकखौ बेहाय जोङो चिफ मिनिस्टारनि आखाइनि गेजेरजों जों गथायगोन आरो लोगोसेयै जोङो साननैनि उनाव गासैखौबो जोङो 7 तारिखआव हाबाफारि लादों तामुलपुर जिल्लानि बियाब बाथौ थानसालियाव जोङो पार्ट मोननै खालामदों बे चेकखौ जों दौरिफोरनो जों गथायना होगोन नाथाय गाबोननि जिखिनि डेम' चेक देखायनाय 210 जन बियो गाबोननिफ्राय जोङो चेक राननाय हाबाफारिखौ जोङो जागायनो थाखाय गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय अनसाय बिथांखि आसुनिनि गेजेरजों मोननो हानाय जादों दिनै फैबाय थानाय रंजालि बैसागो गोदान बोसोर रंजालि बैसागोनि हामलायनायजों लोगोसे जोंहा दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जोङो बाथौ सिबियारि हिसाबै जोङो सेथि फोरबो बे बैसागो फोरबोआ बैसागो दाना जोङो बेखौ सेथि फोरबो हिसाबै जों धोरोमारि बिथिङाव जों दिनैनिफ्राय नङा गोदोनिफ्रायनो आजै आजौमोना जोंनो देखायबोनायमोन दिनै परम्परा हिसाबै दिनै बे सोलिबोबाय थादों आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा आरो बाथौ सिबियारि हिसाबै बेखौ मोजां गाजा गोमजायै दिनै बियाब लेभेलाव गामि लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो आरो बरायनायजों लोगोसे जोंनि धोरोमारि बिथिङाव जों मोजां मोनसे मेसेजखौ होयो जोङो सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ अराय समनि थाखाय जोङो बजबनानै लाखिबाय थाथोंनि थाखाय बोराइ बाथौनि सेराव जोङो आर'ज गाबनायजों लोगोसे जोंनि मोसानाय जोंनि आर'ज थानसालिफोराव बियो साननै सानथामनि हाबाफारि जों बेहाय जों खुंफुंनो लानाय थाखाय दुलाराय बाथौ गौथुमाबो बेखौ बोसोरफ्रोमबो बिथोन हरनाय जायो कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रोग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव
PGDCA, DCA, CCA, JavaScript, Web Designing, CC Programming, Illustrator, Stenography with Typing बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS Flying Route इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS Flying Route इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS Flying Route इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो